गोजौ सफैबायनो गाखो बा दिनैसो गाखोनो मोनदोंलै हाजो गाहायै चलो लोगोफोर दिनै जों बावखुंग्रियाव फैबाय रेडि जाहैबाय आं हारसिंनो मेथाइ जाजोबखागोन सोरबा जानायाव फैनाय देनजारखा नै दे नायलाय आंखौबो नाय एसे खानायफोरा दानि फेनबाय गाननानै बोरैबा जाना फैयोलै लोगोफोर मोनहां जाबाय आरो नै जों मानोना मेन बाइथिं थाङासै बिथिंखालि फैयोबा जोंहा सर्टकाट जायो जुदि मेन लामाजों थाङोब्ला जोङो 12 किल'मिटार थाबायनो गोनां जायो बेखौनो जोङो नै बारसोनानै फैबाय नै बिथाङा होलांबावबाय आसोला गाखोबावबाय हाजो गोजौआव नै बावखुंग्रि हाजोआव गाखोदों बिथाङाबो नै बारा ओरैबायदि मोजां नांदों जोंनिया स्पिकारखौ जोंबो लाफोनांगौमोन मैया बुंनाया स्पिकारा थाबोबायना जोंनिया आं दासो गोसोखांदों नै इसोर लाबोनायखाय नै बिथांमोना स्पिकार लानानै गाखोदों आरोना बा आंबो बावबायना स्पिकारखौ नै गाखोबोगासिनो आरोना गोजौआव एकदम नै गाहायनिफ्राय आरो दंबावोसो नै बिथिंगालि नै गोजौआव नै बिथाङा मेंबाय नामा मेंबायना गोजौआव गाखोबाय दाना आयाव नै गाहायाव फैगासिनो बिबार जासिगोन आरोना स्टार्ट जाबाय जों गाखोनाया हाजो गाखोनायनि आरोना आयौ नाया मायोमोन गाखोदों ना हाजो औ हाजो सायाव मन्दिर दं आरोना आथिङानो रुमायजोब्बायसोलै आयौ आरोना हाजो सायावनो आयाव नै मेंनायसो मोनबाय माथो होद आयाव
Daso main gaखोनायखौ मोनदों नै नोंथांमोना माब्लाबाफोर बे बावखुंग्रियाव फैफेरबाय नामा नोंथांमोनाबो एक्सपिरियेन्स दं नामा हाजो गाखोनायनि आरोना नै नायदो मानसिनि खेंख्रा जानो गोनां जायो दे हायासो मोनबाय दा माथो गोजौसो दावखो रोङैसो र' हाजो दावखोस्राबायसो नालाय मोजांलै मोजां दे नै गाखोगासिनो Hah? Tidak tahu ini. Roh, bisa apa? Ayo. Ayo. Roh.